फैगौ 30 अक्ट'बराव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया गसाइगाव महकुमा बेंगिरिनि आखायाव दिनै बिजाथिलाइ गथायबाय। मख'जाथावदि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि बिजाथिलाइ गथायनाय समाव 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। 29 नं सोनाब क'क्राझाराव नोंथांजों लोगोसे 28 नं एलएसियावहाय रुंसारि माजेन्द्र नाथ सार बिथाङा मोजांथार भट लानानै देरहानो हादोंमोन। दानो बे उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव एलएसियाव नोंथांमोननि देरहानाया माबायदि मोनसे बिपिएफ दोलोनिफ्राय सानखान्थि दं? जोंनि नैबे दानि उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि जाय बिजाथिखौ जोङो दिनैहाय बिथांखौ गावनि नमिनेशन पेपारखौ गथायहोबाय। बे बिथाङा सासे बिराद पपुलार लिडार, बे ओनसोलनि टाउन कमिटिनिबो बिथाङा चेयारमेनमोन आरो गासैबो दल संगठनफोरजों बिथाङा मोजां सोमोन्दो दं। गासैबो जाति माहारि राव धोरोमनि मानसिफोरजोंबो बिथाङा मोजां सोमोन्दो दङ आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि फारसे रायजो राजाफ्रा गोख्रोङै मोनसे बोजबनाय आरो अनसायनाया फैफिनदों। थांनाय 10 मासनि सिगां जे जालांनाय बिटिसि बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रा इउपिपिएल दलनि माखासे गोदै गोथाव बिथांमोननि स्ल'गान होनायखौ जबान होनायखौ बिसास खालामदोंमोन आरो बे खेबाव खनसे बिटिसिआव सोलायनाय सरकार लाबोनो होननानै बिथांमोनहा बे सोलायनायनि स्ल'गानजोंनो इउपिपिएल दलनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै बिटिसिआव सरकार लाबोदोंमोन। खिन्थु 10 मास सरकार सालायनायनि उनाव दा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुबाय जे बिथांमोनहा खुगायाव जेरैबायदि माखासे जबान होदों खोथा होदों बेबायदि दिनैहाय 1%बो खामानि मावनो हायाखै। रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय फारसे बिथांमोनहा नोजोर होआखै। गाव गावनि पार्सेन्टेजनि थाखा बुथुमनाय बेवहायल' बिथांमोनहा बांसिन गोसो होदों। दिनै बिटिसिनि अफिसखौ बिथांमोनहा खाथेनानै दोनदों। रायजो राजाफ्रा अफिसाव बिटिसिआव हाबनो हाया। बेवहाय खालि थिखादारफोरखौल' सोयो। साधारन जोंनि गामि ओनसोलनिफ्राय थांनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा बिटिसिनि सेक्रेटारियेटआव खामानि मावनो थाखाय रावखौबो हाबहोआ। बावहाय होबथानानै दोनदों, पुलिस लागायनानै खाथेनानै दोनदों आरो जायफोरखौ हाबहैयो खालि थिखादारखौल' हाबहैयो। दिनैहाय बे बिटिसिनि सेक्रेटारियेटआ रायजो राजाफोरनि अफिस। जनता भवन गुवाहाटियावनो हाजार हाजार रायजो राजाफ्रा थांनानै खामानि मावबाय थानो हायो। रायजोफोरनि गोबांथार खामानि मावनांगौ दङ। रायजोफोरनि अफिसाव रायजोफ्रा जुदि क'क्राझाराव बिटिसि अफिसाव हाबनो मोनाबा बे अफिसाव रायजो राजाफ्रा दिनैहाय थानानै जायफ्रा गभर्नमेन्ट सालायदों बिसोरखौ नेवसिनाय रागा जोंनाय खुद्रिनाया स्वाभाबिक आरो थिखादारफोरखौल' सोनानै बे सिङाव मानि अंक खालामलायबाय थादों, मा खालामलायखो मा आखि आगदा बिथांमोनहा मा खालामलायबाय थादों बेखौ रायजोफ्रा दिनै सन्देह जादों जे बे सरकारा सोरनि सरकार, बे सरकारा थिकादारफोरनिल' सरकार ना रायजोफोरनिबो सरकार। बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनैहाय साननो गोनां जादों जे गमामायै बे सरकारा रायजोफोरनि सरकार नङा, आइ आफा जनसाधारननि सरकार नङा, माखासे थाखावला बे रोखोम बिजनेसमेन मिडिलमेनफोरनिसो सरकार आरो बेबायदि सरकारखौ जोंनो नाङा। रायजो राजाफ्रा रायजोफोरनि सरकार, रायजोनि थाखाय सिन्था खालामग्रा बेबायदि हान्जा अर्थात बिपिएफ हान्जाखौसो दिनैहाय सरकाराव लाबोफिननो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों। इउपिपिएल दलखौ नागारनानै बिथांमोनखौ फेजेननो थाखाय बयबो साखाफारा जादों। सार बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन जे बिपिएफआ बिजेपिजों मित्रजोराव थांबाय। दा बिजेपिनिफ्राय गोबां क्लियारिफिकेसन खालामनायखौ मोनदों जे बिपिएफआ बिजेपिजों जेबो एलायन्स गैया। दा नोंथाङा बिनि सायाव बेसेबां रोखायै फोरमायथि होनो? बिथांमोननि दिनैहाय बे बिजेपि हान्जानि दैदेनगिरिफोर बा माखासे जायफोर मन्त्रि हिसाबै दंफैयो बिथांमोनहा बे नैबे समसिमहालागै जेखिनि खोथाखौ बुंदों नोंथांमोनहा नायबाय था। हयथ'बा कयेक दिननि गेजेराव बिथांमोननि रावा सोलायगोन। नोंथांमोनहा बेखौ नोजोर होनानै ला। जोङो आसामनि गिबि मन्त्रि मुख्यमन्त्रिजों जोंहा टाइट मोनसे सोमोन्दोआव दा फैबाय, टाइट मोनसे आन्डारस्टेन्डिंआव जोंहा फैबाय आरो बिथांनि बिथोन मथे बिथांनि थिननाय लेखा खावलायनाय लेखानो जोङो बेवहाय बिसायख'थियाव खामानि मावनो थाखाय जोङो बेवहाय जोंनि बिजाथिखौ होबाय, देरहाहोनांगौनि थाखाय खामानि मावगोन आरो बिथाङा जोंखौ आर'ज गाबदों, जोंखौ खावलायदों जे गावसोरनि बिजाथिया दिनै भबानिपुराव दङ, थिग बिदिनो थावरा मरियनियाव दङ। बेफोर बै माने बियाबफ्रावबो गावसोरनि बिजाथिखौ देरहासार होनो थाखाय बिपिएफनिफ्राय समर्थन होनानै एखेबारे खुला खुलियै खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ खावलायदों। आंबो दंमोन रायलायनायाव। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा जोंनि पक्षे जथेस्थ' सिम्पेथि दङ आरो बिथाङा जोंखौ लानानै खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंदों। बेखायनो बायह्रायाव दासान्दि जेखि सोर मा केसेट दामदों दामाखै बेखौ लानानै खर' सानांगौ गैया। जोंहा जायनिफ्राय जेरोखोम आसास बा आन्डारस्टेन्डिंआव थानानै खामानि मावनांगौनि माखासे जबान दङ बे जबाना दा जोंजों दं, बे आशिर्बादा जोंजों दं। बेखौ लानानै जोंहा
दिनैहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया जोंनि कर्मीफ्रा खुनु आख' फाख'आव साननो नाङा जे जोङो जेरैखि जाया बेवहाय देरहागोन आरो बयनिबो माने सहजोंनो जों देरहागोन जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि बयनिबो अनसायनायजों देरहागोन दल संगठननि हेफाजाबजों खामानि मावनायजों जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनायजों जोङो देरहागोन बिटिसिआव सोलायनायनि नाम लानानै दिनै लुटपाटनि राजत्व खालामनायखौ होबथानायनि नामाव थगायनानै सासननि गाद्दिखौ सायख'नायनि नामाव बिटिसिखौ दिनैहाय माने हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सोरजिदोंमोन जेरैबायदि सालायदोंमोन बे दिनैहाय थस नस जालांबाय बायफ्ले जिफ्ले जालांबाय बे जिनिसखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलजों रावबो गैला बेखौ नोंथांमोना नैबे इलेक्सनावनो नुनो मोनगोन लोगोसेनो बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव 28 नं गसाइगाव बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया ओरैबायदि बुङो। दा जों बयबो मिथिगौ बिसायख'थियावहाय बादि नांनोब्ला अफिसियेल नियम खान्थि बा माखासे रुल मथे नमिनेसन साबमिट खालामनांगौ दा जोङो नमिनेसनखौ इतिमধ্যে साबमिट खालामनानै फैबाय बाखि दोलोनि जानानै देरहानांगौनि थाखाय जे मावनांगौ हाबाफारि दं बेखौ जोङो दलीय भाबै बा जोंनि दोलोनि गेजेराव रायज्लायलायनानै जोंहा जेरै गसाइगाव जिल्लानि सिङाव मोनबा ब्लक दं बिटिसिनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलनि बागैबो जोंहा आउटसाइडआव 35 गामिनि मोनसे ब्लक दं बे ब्लकनि आन्दारावहाय गोबांथार जोंहा प्राइमारिफोर दंबावो गासिबो नेताफोरखौ लानानै जोङो बर्तमाननि जेनाखि जोंनि राजनितिक बे बिपिएफ दोलोनि बेवहाय गोहोम बा जे आबहावा बे गासैखौबो नोजोर बोनानै सावरायलायनायनि गेजेरजों प्रसारनि थाखाय जों आगायनो थांगासिनो दङ दा साननैसो फरे नोंथांमोना मिथिगोन बेवहाय रायजो राजाया सोरखौहाय समर्थन खालामो बा सोरखौ देरहाहोब्ला मा रोखोम जागोन बा अबे दलनि नीति आदर्शफ्रा मा रोखोम बुंनो थाङोब्ला बर्तमान सोलिबाय थानाय इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव बिटिसि सरकारा जे रोखोमनि खुंथायखौ आखायाव लादों जुदियोबा रायजो सरकारखौ सालायनाय जोंनि बिजेपि दलजों बिथांमोनहा गोरोबनानै मावदों बेवहाय जोंनि ओनसोलनि जेनाखि मावनांगौ हाबा रायजो पर्यायनि जे हाबा मावनांगौ हाबाफारि बेफोरखौ गोरोबलायैखौ नुनानै बा जोंनि इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिसि सरकारनि जेनाखि हाबाफारि बेखौ मुथै गोजोननाय माने मोनैखौ जों मोनदांनो हादों बेनिखायनो जुदियोब्लाबो बिटिसिआवहाय इउपिपिएल सरकारा बिजेपिजों लोब्बा लाखिनानै बहाय सालायदों बे रोखोमै बिथांमोना बहाय इउपिपिएलनिबो बिजाथि होदों दा बहाय रायजो राजाया निस्सय गावसिनि मोजां मोननाय रोखोमै गावसिनि गाज्रि मोननानै थानाय बा गोसोआवहाय गोजोननाय गैयैखौ एबार फैगोन जे जोंनि बिसायख'थियाव भट जानो थांगासिनो दङ बेनि गेजेरजों निश्चय फोरमायगोन आरो बे रायजो राजानि जे गोसोनि खोथाखौ फोरमायनाय बे नैबे 2 तारिखआव नभेम्बरनि 2 तारिखआव जेब्ला जोंना काउन्टिंआ जागोन अब्ला रोखा ओंखारगोन आरो बे सार गर्जन मोसाहारि कंग्रेसनि बिटिआरनि जे स्पक्सपार्सन नोंथाङा गसाइगाव एलएसियावहाय जेबो इस्यु एबा फेक्टर नङा होननानै बिथाङा बुंदों बिथांमोना कंग्रेसआ ओरैनो देरहाखागोन होननानै दा नोंथाङा बिनि सायाव मा बुङो दा बिथाङा गावसिनि दोलोनि बागै राजनितिक भाबै कौशलगत निश्चय रावखौ बाहायगोन किन्तु जों मिथिगौ कंग्रेसआ दिनै बबे सारियाव दं केन्द्रीय भाबै बा जोंनि भारतनि जेनाखि राजखान्थि बेवहाय नोंथांमोनहा नुबाय बा दिनैहाय जोंनि आसामाव बेखौ नोंथांमोनहा नुबाय बा जोंनि बे ओनसोलाव कंग्रेसआ बेसेबां गोहोम दं बा कंग्रेसआ आगोलनिफ्राय मा मावबोदोंमोन जों मिथिगौ थांनाय समावहाय जेब्लानाखि आसाम रायजोखौ बिथांमोना सरकार दानानै माने दैदेनदोंमोन बा रायजोनि हाबा मावदोंमोन बे समफ्राव जों नुदों जोंनि ओनसोलनिफ्राय थैनानै थांनाय बिथां मिथियास टुडु सारा देरहाबाय थादोंमोन नाथाय दिनैहाय जोंनि बिपिएफ राजनितिक दलनि नीति आदर्शखौ नोंथांमोना नोजोर बोबा नुगोन जे नैबे जोंनि गसाइगाव ओनसोलाव खेबथाम नङा बिथाङा अबथिरा थैनानै थांदोंब्लाबो खेबब्रै देरहानो हादों दा बे खेबब्रै देरहानो हानायनि जे आबहावा बे आबहावा ओरैनो नङा जोंनि गोहोम बिपिएफ राजनितिक दोलोनि गोहोम बिपिएफ राजनितिक दोलोनि जे नीति आदर्श बे गासैखौबो फोथायनाय लानानैनो जोंखौ देरहाबोबाय थादों आखायनो बेवहाय गर्जन मुसाहारिमोन नामा बिथाङा दा गर्जन मुसाहारि बिथाङा बुंनाया बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै बा गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं हिसाबै
बिथांमोना बुंगोन जोंबो बुंदों दा नंगुबै जे जोंनि रायजो राजानि जेनाखि माने अननाय बा रायजोखौ दैदेननो थाखाय जे आसा आकांक्षा बे फिथाइया निश्चय बिथांमोननि लुबैनाय बायदियै 2 तारिख नभेम्बराव जेब्ला काउन्टिं जागोन जेब्ला सानजागोन अब्ला ओंखारहैगोन आरो बे जे फोसावदिं मिलाव रायजोनिसिम मा इसु लाना फैयो दा बेवहाय जोंनि बे गसाइगाव ओनसोला गोबांथार जाथि जनगोष्ठीजों थाफुंनाय बेवहाय दिनै जों बर' दं मुसलमान दं आदिबासि दं नेपालि दं राजबंशी दं मारवाड़ी दं बिहारी दं गार' दं राभा दं बे गासैबो जनगोष्ठीखौ लानानै जोंनि बे ओनसोलाव जाहाथे मोजां मोनसे गोजोन थासारिखौ जों सोमजिहोनो हायो बा जों जेरैहाय सोमजिहोबोदों आरो बेवहाय जिहेतु समावहाय जोंनि गेजेराव दावराव दावसिबो जाबोदों बे दावराव दावसिनिफ्राय जानगाराव थानानै जों जाहाथे मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी धोरोमखौहाय मुख'आलासे गासिबो धोरोमनि मानसि गासिबो जातिनि मानसि बयबो जाहाथे खौसेयै गावबागाव जातिनि सिनायथि गावबागाव जातिनि माने मावनांगौ हाबा बा जे मोनथायफोर दं बेफोर गासैखौबो जाहाथे माने नोजोर बोनानै जोङो जयैनो बेयाव माने आलो गोजोनै रायजो जानो हायो बा जों बेवहाय माखासे जौगाखांनायनि हाबाफोरनि गेजेराव सुख सान्ति नङाबा जिहेतु आगायनो हाया खामानि दामानि मावनो थाखाय बयबो सान्ति थानानै सुजुग मोनो बा बेवहाय गोरिब गुन्द्रा गासिबो शिक्षानि खेथ्रआव जौगाथायनि खेथ्रआव मदद होलायनानै जाहाथे जोङो आगायनो हायो बे बिथिंखौ आं बांसिन गोसो होगोन इउपिपिएलआ नोंथांनि थाखाय फेक्टर जानो हागौ नामा इउपिपिएलआ आंनि थाखाय बे रोखोमनि फेक्टर जागोन आं निश्चय साना खारन इउपिपिएलआ थांनाय समावबो बिजेपिजों लोब्बा बा बिजेपिजों लोगो जानानै बिथांमोना बेवहाय देरहासार जानो हायाखै आरो एबार जों गोजौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो जिखुनु फोरमायदों जे दासिमाव सोंनायनि फिननो होनाय थांनायाव गोबां बाथ्रा थायो जेनेबा थांनाय समावहाय मित्रजोतनि बागै महाजोताव थानानै बिपिएफआ गोबांथार जातिनि बा मुसलमाननि भट मोननानै देरहादों होननानै बुंदोंमोन एबार एअदिप दं एअदिप थानायखाय भट दानजागोन गतिके जेनगोन बे खोथाखौ बुंनो नागिरदों नाथाय बेवहाय मोनसे नोजोर बोनांगौआ जाहैबाय मा जे जोंनि बिपिएफनि जेनाखि बेवहाय प्रभाब बा जोंनि जे माने हाबा मावनायनि सायाव फोथायनायनि जे बिस्तार जानाय मोनसे आबहावा बे आबहावाखौ जोङो सम्पद होननानै लागोन लोगोसे दिनैहाय जोंना दोलोनि आफादगिरि बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि देबआ दिनैबो जोंखौहाय बुंथिलांदों जे रायलायनाया जागासिनो दङ दा डिक्लेरेसनखौ हयथ' बिथांमोना होगोन बा मोजां मोनसे परिबेस निस्सय फैगोन खामानि मावनो जोंनि दानि बिजेपि दोलोजों मिलिनानै बा गोरोबनानै खामानि मावनो बिथाङा गाव जोंनि दलनिफ्राय साननायखौ फोरमायदों होनना बुंदों दा बिथांमोना डिक्लेयार होगोन बा माबा मोनसे इंगितखौ बिथांमोना परामर्श आखारै जोंनो होगोन दा थिग बे रोखोम थाङोब्ला बेवहाय इउपिपिएल जा बा एअदिप जा बा कंग्रेस जा बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा फैनानै थांनाय जिउमा माजेन्द्रनाथ नार्जारि बिथांनि थाखाय माबा मोनसे हामलाय हरगोन नामा जायनि जायगायाव नोंथाङा दिनै गेलेनो चान्स मोनदों दा बिथांनि थैनाया आंखौहाय व्यक्तिगत भाबैल' नङा सारा जोंनि जे बिपिएफ दलनि जायफोर मावग्रा मावफारियाफोर दं बिथांमोनखौ दुखु होनानै अबथिरा जिउ थांनायाव जों बयबो दुखु मोननायखौ फोरमायखादों आरो बे समाव बिथांनि जेनाखि आदर्श गासिबो जाति जनगोष्ठी बा गासिबो रायजो राजाजों बिथाङा जे गोरोबनाय मोनसे परिबेसखौ लाबोनो नाजाबोदोंमोन दा बे बिथांनि जेनाखि अबदान बे अबदाननि सायावबो आंहा नोजोर बोनाय थागोन बिथांनि खिबोनो खामानि मावफोबानाय हिसाबै बिथांनि माखासे सान्थौखौ नोजोर बोनानै आं जोंनि ओनसोलाव जाहाथे गोरोबलायनाय सुख सान्ति गासिबो जाति जनगोष्ठी बा धोरोमारिफोरनि गेजेराव मोनसे गोजोन आबहावाखौ जाहाथे लाबोनो हायो बे नाजानायाबो आंनि थाखाय मोनसे आयदा जानानै थागोन